खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोलायबाय। नै दा ओंखारलायबाय आङो फरायसालियाव। नोंथांमोना नायलांबाय थादो। थांगासिनो दं आरोखि फरायसालियाव। जमा जमा खैजिमा बिमा उत्सा लान्थि गय बिलाथि निजोरा दै जिरि जिरि सावो हिंखिरि रुफानि जिंगिरि हाय सनानि जिंगिरि आय' आय' जोंनि गोसोआबो दै जाना बोहैनो लुगैदों जिरि जिरि हाय जिरि जिरि। लाथिख'नि मेथाइ जिर' माने लाथिख' जिर' माने सुइ आंहा गैया जेबो नाथाय आं अनजायो दावदै बादि मानोना आंबो सान अखाफोर बादि आंसो जागायहोयो आंसो बारायो अनजिमाफोरा आंजोंसो मान मोनो अनजिमानि सिगां आगदाब्ला आंखौ मोनथिया अनजिमानि उन आगसिब्ला आंनि बेसेना सानथ्र' हाया। लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन हालुवा गेदेर बिमा गायदे बायदि दा जा बिफा बलद बादि जा बारि खनायाव थायो एम्बु बंला जा नोंसोर गेदेर जंगिला। निजोरा दै जिरि जिरि साम' हिंखिरि रुफानि जिंगिरि हाय सनानि जिंगिरि आय' आय' जोंनि गोसोआबो दै जाना बोहैनो लुबैयो जिरि जिरि हाय जिरि जिरि। The vulture eats between his meals, and that's the reason why he very rarely feels. S square S U and I. His eye is dull, his head is bell, his neck is growing thinner. Oh, what a lesson for us all to only eat at dinner. ठीक समय पर नींद टूट जाओ ठीक समय पर चलो नहाओ ठीक समय पर खाना खाओ ठीक समय पर पढ़ने जाओ ठीक समय पर मुस्कुराओ ठीक समय पर तुम सो जाओ ठीक समय पर काम करोगे देर न कभी लगाओगे। ऐसा करते करते बच्चों बहुत बड़े कहलाओगे। सीखो फूलों से नींद हंसना सीखो भौरों से नींद गाना फल की लदी डालियों से नींद सीखो शीश बना सीख हवा के झोंकों से लो कमल कमल बहना दूध तथा पानी से सीखो मेल जोल से रहना सूरज की किरणों से सीखो जगना और जगाना लता और पेड़ से सीखो सबको गले लगाना दीपक से सीखो बच्चों तुम अंधकार को हराना पृथ्वी से सीखो सबकी सच्ची सेवा करना।